यारावनो तानखे अमक कायसा सरप्राइज विजिट हायिंग थांगा बवाग्रा पाइलेयानि जराव फनो त्रिपुरा हाव बनि गोबां थांनानै मालायानि तै गोबां माहायनो बिसिंगो ब संगिनाखा तिनिन ओ साल तिनि 13 अक्टोबर ओ सालो ब सरप्राइज विजिट कायसा आसमसा ब ओ चिनि किलेरियाव ब फायिनाय चिनि किलाव कायसा थांनाय नि सालो खरकसा सराय बसलक नि जराव ब एकदम वानामा संसा खलायनाय फुटबल थंथानि थंख्रंखले फनुका ब फ्री किक खरैनाय तान पॉइंट खायनाय गोल हारै फनु माने तै सारा त्रिपुराव तै गोबां नोटिस रग बायरा लङै तंखा बने बागै बुवाग्राबो बेलायनि खातुं जाखा त्रिपुरा साम हायके बसकांनि सालो आगकमानि लुगै तैबो दुसानानि बागै ब फाय दं बनि साथे और न तै केसे सिनि समाज सिनि सोसाइटी हा हदा तैदलै नायकल जागै तंनाय सिनि पद सार पद लीला जमातिया और न फायनाय बबाय मालायनाय तोरनि सिनि कालचार सिनि हुकुमु मुकुमु तंग मानि जेता सगितं बबाय खलायनाय बन खमसारै सगितं रोयनाय याकुं सुवै जों बिनि नुखंग तिसानाय तिसामानि याकल ब तिनि थाङैनाय सिनि ताखुक बासलां जमातियानि नग थाङैनाय बन या पायरा रोनाय हिलिराव रोनाय तै बन बसकांनि सालव गोबां मानो बनि बुमाबो फायजाक सक फायजाक और न अंखाके ब बसकानि सालो बन खाबा सामुं तै खुक तै बा बसकानि सालो बनि थिनांनि बागै तामुंनाय ब बन ककनि कक बिति रैनाय बन संताबो जत्तर किला ब्लकनि YTF TWF तिप्रा मथा जत्तर सिनियर लिडार जों तिनाव बन लाजाक सब दं बवाग्रा फाय दं तै जों कक सालायका तै साराबसानि बिसंनो सक फायनाय बनि बाय जत्तर चिनि स्पेशल चिनि कुवार कामि देवानबारि और कुवार कामिनि लुकुरक बाहायनो जत्तनो नायथिंलायनाय जों अरनो सिगला सिगले सागनांमा बुरा बुरि जत्त खातम खाजाखलाय जों तिने लामजाक दङ आबनि बागैनो जों तिने बन बवाग्रानो लामजाक दं बनि लगे फायनाय चिनि टिटिएदि चिनि CM बबो बाय बाक्सन फाय दङ जों बरनो लामजाक सना बाय तिने अरनो कुथुमबाय सर तिनी बुबा अंको बासलां जमा तिने कौनो करै खाना तो एडिसिओ ग्राटार तिप्लाने बागै सभा ओंखारनाय आपनो तैले कुनु मसासे ते बुबाग्रा कौरक तो सबायने तिने ने अफ कोएक्शन खाके नॉट ओनली फॉर ग्रेटर तिप्रालैंड तोमरो गैदरिंग खाना निचिनि गैदरिंग खाके बवाग्रानि मेसेज नबो नरक नायने दे थानाय आम्बासा ब हल साइका दिस गैदरिंग इज नॉर्थ ईस्ट यूनाइटेड जों नॉर्थ ईस्ट जों डेवलपमेंट खायनानि चिनि त्रिपुरा सा जेता ताबो जों सुजुग सुबिदा मायां दं हाय नॉर्थ ईस्ट जत्त जागावनो जों यूनाइटेड खलाय थांसा खलायनाय सामुं खायनानि आबुनि कायसा अब तम सिग्नल हमा हायसाब आबुनि बागैनो चिनि नायनानि और जागाव खाना मेघालयनि अब तमसने CM कोने छांमा ब फाय दङ अब मेघालयनि गांखा और जागा फायनाय ब खानावो अमायके फायनाय तारमानेनो नॉर्थ ईस्ट नि बरक नॉर्थ ईस्ट नि लिडार बवाग्रान साथे दङ बवाग्रान साथे दङनि बिसिंगो तिप्रा मथा बा तिप्रा मथानि साथेव तिप्रा सानि साथे जत्त सोसाइटिनि साथेव नॉर्थ ईस्ट बरक बासा जाक दङ आइगे बरक साइमिया पिया ताबो बुबाग्रान नेतृत्वे सारा इंडियानि बिसिंगो नॉर्थ ईस्ट बाहायनो हाय गोबां जागाव अमायके बुबाग्रानि जे लिडारशिप अमायके चलै दङ जे आबने बनस सुबासो खायनानै तिप्रा सारक न अमाय फानरन बागै खनावो सारा त्रिपुरानि बरक उथुमनाय खमुलङो के खना किला तिप्रा मथानि गै बोसक जरो रेडी नै तानिके त्रिपुरा मथा तो बरक सापर्ट गोबां बुबाग्रान नेतृत्व कम थांनाय आबो अंखाका जोंनि कुनु बोसो गोबां थांनाय आबो चिनि कुनु सानानि बुखबाय आबो एक्सप्लेन खायमिया तानि खांके जागरे सागनो सागि आबोनस नरक संगे चाव खमुलुंग जागरे सागनो सागि गारि दे नरक मदे कुलक खा आबोनस संदि बोसो बरक गोबां थांनाय आबोनि खेता संदि आबो नरक मिडिया रानां कयो खमुलुंगो थांनानि बागि नरक गारि दे कुलक बायखे बन संदि तानि के जत्त सिन्डिकेट जत्त जा गारि कुलो yang दङ तानि के अमायके बुबाग्रानि प्रोग्राम आबोनका जत्तनो बुरा बुरि स्राय खनाय नरक नुखना थानाय आम्बासाव स्राय खरकसे 100 टाका बुबाग्रानि हिलिरमनि स्राय चिकन सासा 6-7 बছর बरक ब पर्यन्त बुबाग्रानो असक जा माया नांगै ननि सबाबा संग्रना हिने 100 टाका रांरु जे थैया साग आं चिनि ग्रेटर तिप्रा मुभमेन्ट आं अबना तै तनाय जाफ्रा सक्सेस संगो अबना आं अब खायने हिने बक प्रमिस रमनि तं समाय रमनि तं थिगनो बाहायनो चिनि किलारियाव थांनानै बागै जत्त रेडी गारि गुरा जों माथयाङै दङ दानि माथया कारण खाके बरक बांगने बागै थांनो मुसुमा फानो बासो थांमाया सोंनाय बयनो बागै बोसक जना थांया जों कुलो yang दङ थांनानै आबस हा बोसक गारि रंनाय गारि कुलो yang दङ नेरो चंडीगढ़ थाङे कयता गारि दं हिसाब खायदे
100 tangke 100 ta 200 tangke 200 bosi kolo yang ke tar mane bon tei bo seng nang tong poriman amai ke thangnan bai Kota rongkorna. ha Kota rongkorna. जों थांनाय फैनाय समय रेडिं नाय जों थांनायबा फुंनि समय रेडिं नाय अरनो जते प्रोग्राम चैनल सिगां जों थांनाय तानिका तिनिनो बाक्सा का आयां कांचनपुर हमरे यां जम्पु हिलौनि बाक्सा तिनिनो फायनाय खाना फार्स्ट ट्रेन बाय फायनाय तिनिओ कक सालायखा यां रंनि कयेक जन लिडार बाय बरका हासालनके तिनिसु रवानारनाय बाक्सा खाना फार्स्ट ट्रेन बाय फायनाय बरंका के अमाय क्लाइने बोग्रान प्रोग्राम जत खातुं खाजाङै दं Thanguni yagola ara soba wangkarmani yagola ara gathering soba wangkarmani yagola himoto khaibani yagola no kifil mani o kifil na no tam ko kesang kifil kifil nani bagai ingkang ke omhai Tipra Motha bubagar netrito kuno din phane violence khaya violence bulai toglaya bubagar ni leadership kuno bahikri bubagar ni sudo tomabai mesenai hajak mo baisi borok no samung haya khaina no phunuk deba mesendi tani khan rok no kaisa proman thanayo जों अब बन्दा खखरो हाथाय गतर नर नुखाना बुम रजाक माने आफर आनि साक बक्ति त रय तंगु माइद आनि अंकल न बुम रजागो सिन बरक कुनो उक्ति जनांका हाइफाने बुआ ग्राम सावो जों सिन हाजां मैसों फुनुंनाय कुनो भाइलेन्स जोंया आबनि बागै जो बुआ ग्राम न सावो जों कुनो बरक बाय कुनो बाय जों अब खलायनानि थांया जों कसां कसां फेरगै फायनाय बुबाग्रा जे सावो बुबाग्रा जे कमन नो आबनो जों फलो खायनाय आबनो जों खलायनाय Tipra Mothani Wngui edisio bon da khukmani talsa singye khotamni bagai haino hai mass gathering khaina na abo angka kam hai tangi phungo maichawe di poro tangi maicha pin singma haing khamro tanin khangke boagarne kong khake thaya sak boni nok nokhong rang poicha khibewoi jaga phalaifona ang Tipra sano mothangsene phyognai abo sibla girata Tipra lan je maya sak joratoi chung thopa thoisinai boagarne netrito to bichini Tipra sarakno o India ni jata democracy wo jata जों jata संवैधानिक जे सलुशन माया आ माया sak joratoi chung tini o जों abo sobawo tongnai tongnani satheo tabok buskang tabong pika buskang Delhi wo phana thangjagani tongo ba buskang tebo ono podekhyap najak tongo abo step by step khlaijaknai karon chini dimana जों tiklai tobana bagi bubagra netrite aboni bagino जों abono step by step khaitong buskang bo phaipine haini hai chini choba abo thagya tei thagya अब जों पार्टी न तै सामं खाया अब जों कोनो जाति धर्म न तै खाया एकमात्र चिनि Tipra सा 15 लाख बर जों सलुशन नांगौ अब सिचिनि अब बोग्रान हारमुखा अब सानताय Samung Tipra Motha याखरै BJP CPM जयनेरं ताम सामजो अब बा नों ताम नों खाखे नों समुद्र थांगिनाय गला तै खक तबा खाखे गला थाइसासिनि लगे तैले सकय तै तंरं नायला हायनो हाय समुद्र नि तिन द पाया जे बरक थाङै ब थांफनो हायनो हाय बरक किफिलिमा फायनाय ता नों खाखे कायसा कॉन्फिडेंट खांना रनबसकां तिनि सामसो बोबाग्रान नेतृत्व Tipra सानि मुंसे जे कुन एकटा सेंट्रल गवर्नमेंट रनाय रोमनि परेव आ बरक थाङै BJP ओ थाङै बरक जानानि नंनानि किसा वानसो पिया BJP नि बरक MLA MDC रक सुदानो बोग्रानि अर थांनाय विधानसभा वाहायनो हाय गोबांबा जेमन चिनि MDC हंस कुमार समय फायो बसकांबो फाइनान बागे रेडिं तंग बै MDC MLA Tipra Motha फायन हे रेडिं तंग नरो थाङै BJP जॉइनिंग रेडिखा जे कुन एकटा खलायखा नों बायदत बैनंकल मा फायफिनाय बरनि बसकानि उनका कम माहिं थानाय पने बुबाग्रानि मुभमेन्ट बोग्रानि हारमुक थाइचापन लरिया निसिनि मुखिसा आनि सिनेमंखा रथिन्द्र जमातिया आं किलेरियानि न किला बागमा विधानसभानि न